आदसा माथो अनलाइन गैयाब्रा आंना लाइफआनो फैया लाइफआव सासेबो मानसि फैयासै नै सासेबो मानसियानो फैया माथो क'क्राझार गाइस क'क्राझार इयो क'क्राझाराव जानाय CM कापनि बिराद मानसि जाखाबाय नै लोगोफोर दानो नै बिराद मानसि मानसि आरो फैबावगोन ना गाइसमोन दासो जाहांदों आरो प्रेक्टिस खालामदों बिसोरो ओरैहाय मिलेगा यार सासे फैदोंमोन रा अफलाइन थांफिनलाय आया मेसेजबो फैया माथो मेसेजखौ नायो बे क्लासालाय माथो औ खालामबाय थांलै आया ग्रीन स्क्रीन ओइ व्हाट द ग्रीन स्क्रीनबो जालाबायो बार सुग्राफोरखौ नायरा नै माबायदि नै ओरै थांथारबायलै नै कमेन्टबो खालामरा कमेन्टबो खालाम नै नै ओरैहाय दे नै नायबाय थादो फुटबल मेट्च नुसिगोन आरोना ए सोरथो फैयो थाङोरा बेलाय नै जाहांबाय आरोना नै दासो प्रेक्टिस खालामदों गाइस प्रेक्टिस क'क्राझार बार सुग्राफोरखौ नायलाय नै बार सुग्राफ्रा नै माबायदि ओमफ्राय नै मानसि जाबाय आरोना नै दा मामायानो फैथ'वाखैलै मामा फैनो नागिरदों मामा फैगोन गाइसमोन दा नायबाय थाबानो जाबाय लोगोफोरनोबो सेयार खालामलाबायना हर गाइसमोन ओरैहाय नै बार सुग्राफोरखौ नायदो ओरै माला गिदिंखागोनलै इसलाय नै आयौ मोस्रोम बायदिसो नुहुरबाय माथो नै गरमथारलै लोगोफोर नै बार सिबनानै लानांगौ जायो नै बार सिबनो थाखाय होदों आरोना बिराद गरम आरोना आदसा कमेन्ट खालामरा लोगोफोर कमेन्ट कमेन्ट खालामबाव कमेन्टखौ नुवा माथो लोगोफोर जिबायसो नै आंना सिबबाय थानानै पेपारानो जिबायसो नै आंना सिबनानै माथो सानग्रा जिबा मालाय सिबनोसो होखादों गरमनि फांखा गैयाना बेफोराव फांखा मोनबाथाय थान्दा थानो मोनसिगौमोन आरोना नै दासो फैहांगासिनोलै मानसिफ्रानो कमेन्टआ बोरोरा कमेन्टआ मारै फैयो नुवानो माथो आंलाय कमेन्टखौलाय ने माथो लाइभ जाखो बेलाय माबायदि लाइभ जाबायब्रा ओमफ्राय कमेन्टआ नुवा नै अफ खालामदों दां अल मेसेजावलाय बे मायाव इउटुबसो होदों आं
आया सासेया मानो थांबावग्रा सासेया माथो नायासै थांबायसो माथो सासेयालाय नै दाबो जायाखैलै लोगोफोर नांबावगौ दासो प्रेक्टिस खालामगासिनो ना प्रेक्टिस खालामदों गाइस दासो ओरैहाय मिथियाबो दंना जोंबो बावखायाखै दासो सफैखादों गोबाव जायाखै जोंबो जिरायखानोसै जायो हेथो लामायानो गैखाया गाहायाव थांनि गाहायाव औ गाहायाव थै बैयाव बेखौ मानो होआमोन जिबायसो नै आंना सिबै स्लिपिं मोजां दङ बिसोरना थान्दा मोनगौमोन जोङो एसे आपडेट जाबाबो नांगौ आयो साब्रै फैहांबायमोन लोगोफोर सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर गोलोमा गाइस सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनानै लादो फुटबल नुसिगोन आरो ना फुटबल मेट्च नुसिगोन ओइ खाथियाव फैदो र' आदैखायहरनि नै प्रेक्टिससो गाइस बिसोरो प्रेक्टिससो खालामगासिनो आरोना दा शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर गोलोमजोबखागोनलै ने बावनो गरमथारलै गोलोमदों नै शेम कापनि शेम रे दा मा फैबासो गोगोम जागोनलै बला बेहायनोमोन आरोना लोगोफोर नै बेवहाय जागोन दा मिटिंफोर जागोन खोमा ना मिटिंफोर जागोन खोमा ना जागोन दां प्रेक्टिस गाइस प्रेक्टिस दामनायाव फाग्लाबो दामलै माथो खाल्थां गायनि जाथ'वाखै लोगोफोर जाथ'वाखै एसे नांबावगौ आरोना टाइमा ओरैबो दंजोबो ना नै कमेन्टखौसो नुवाब्रा कमेन्ट खालामगोन ना खालामा जाखो देलाय नों कमेन्ट खालामलाय फैगोन ना फैया आरो कमेन्टबो नुवा आया मानो थांफिनजोबखोरा नै जाथारसै आइयो सासेल' रा थांफिनजोब्बायसो थांनाङा लोगोफोर होद जारलालै नोंसोरजों नै जानोसै नै माथो फैबाय थानांगौ नै बारायफैबाय थानांगौ रा लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो लोगोफोर जाहाथे बिसोरबो नायनो हायो मोजांनो न'निफ्रायनो आंनाव लांबाय गरमथारलै दानलाय थुजोबखाबाय नामा ना लोगोफोर जासिगोनानो आरोना बारा गोबाव गैलिया आरो 1 घन्टासो थाबानो जासिगोन आरोना गाइस 1 घन्टासो थाबानो जासिगोन गरमथारलै बेखौ सिबाबानो जाया थानो हाया आइयो मारै जाखोरा नैबेयाव बांसिन दंथारो मानसिफ्रा माथो जेबो नटिफिकेसन फैया बेयावनो बांसिन दंथारो हा नोंनिया माथो नटिफिकेसन फैया मानो थाङा जाखो दाना दुगा जाखोना फिन्दा गोजा जाखायो दा गोजा जाबा मा जायो लाइब्रेरि क'क्राझार आया होद बे सासेया दै नबारलै बे सासेनि थाखाय सोर आंसो दा नों नङालै सासे दंगासिनो दं नै नायबाय था गाइस बिदिनो सासे फैदेरबावबाय रा मानो बिदि ओंखारलांबाय थायो होमबा कमेन्टबो खालामा ओंखारलांबाय थानो नाङा लोगोफोर नुसिगोनानो ना र' दसे
मामा फैथ'वाखै लोगोफोर मामा फैबा नुसिगोन नै इलाय सासे फैबावबाय कमेन्टआनो गैया कौन गया कमेन्ट सिखारफैया नै बिसोर मोसाखावरि बिथांमोन फैबाय इलाय हाय बिदि हरनाङा नै बिसोर मोसाग्रामोन आरोना प्रेक्टिस खालामनानै थांखांबाय गाइसमोन र' फैसिगोन दा एक्सुवेलि मामा फैबा औ बिदि फैनांगौ दा कमेन्टबो खालामब्रा लोगोफोर ओइ नै प्रेक्टिस खालामनानै थांबाय आरोना नै बिसोरो दासो प्रेक्टिस खालामखांदों आरोना बिसोरो मोसाग्राफोर बिसोरो थांबाय नै आंना मबाइलानो एन्ड्रइडसोलै साइ हाय कामाब क्या होता है अरे सानैबो थांलायबाय मानो बिदि खालामो लोगोफोरनोबो शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर बायदि शेयार खालामो शेयार खालामग्राया ओंखारा माथो ना फार्स्ट टाइम लाइभ ना लोगोफोर आंबो रोंलायलाङा आं वाट्सआपआव अरे रे नायबाय थादो लोगोफोर वाट्सआपआव स्टेटास हैग्रोदोंमोन आं फैफिनबाय आं नै कमेन्टखौ माबायदि हरो नायना बे एक्सट्रा लाइभआव आयो वेलकाम लोगोफोर वेलकाम माथो फैयाब्रा सासेल' नोंसो दंखायोदां दा आरे फैदोब्रा लोगोफोर बयबो ज' नायलायनोसै नै ओरैनो सोरबा गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बेल आइकनखौ क्लिक खालामाबाबो जागोन दे साबस्क्राइबल' खालाम नै ओरैहाय दाबो जाथाराखैलै नै ओरै वेस्ट थाहैजोब्बायना होत्स गोलोमफुजोब्बायलै लोगोफोर नै DSLR-जों खेबहरबायसो माथो जोंखौलाय नै केमेरामेन आरोना बे औ नै लोगोफोर नै फुटबल जासिगोन आरो मानो बिदि ओंखारदों नैबे स्टारखौ नैबे आखाइ हरनायनिफ्राय माबा देखायग्रा जाबाय नै आमसा टेस्टिक नाम्बार 1 देखायदों नै नोंनि कमेन्टआ फार्स्ट फैदों दा इलाय नोंनि कमेन्टआ टप जानानै दंब्रा बे आया बारन लांफिनलायबायब्रा फैयो आरो थाङो मारै जानांगौरा जायालै दानिफ्रायनो थाखानांगौ ना मा होनो लोगोफोर आंजों लोगोसे नायफालांबाय थादोरा लोगोफोर नोंसोरबो कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस औ कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट क'क्राझाराव दंफैयो जों कमेन्टबो खालामदोरा लोगोफोर कमेन्ट नोंथांमोननि कमेन्ट जासिगोन आरोना लोगोफोर 1 घन्टासो थाबानो जासिगोन फुटबला नै बेवहायनो इलाय नै 1 घन्टासो थानानै जासिगोन गाइस आयौ साबाबो थांफिन दासो साबा फैदों दानो थांफिनजोब्बाय मा जानांगौ दे आग्ला मानसिलाय नै हाब मानो थांफिनो साबा फैबायमोनब्रा लासैसो बारायना गाइस मारै जाखो सासेल'सैलाय आइयै नै नायनानै लादो ओरैहायबो जागासिनो आयै 0 भिउसलै सयथि 0 भिउसरा मारै कमेन्टबो हरा लोगोफोर सिख्लाफोरबामोन ना कमेन्टफ्रा नायजालामोन आरो दा 0 भिउससो जानानै दंलाय जालालै जोंबो बावखायाखैमोनलै सफैनाया मारै जाखो नायदोरा लोगोफोरनो जासिगोनानो ना
오늘 사람은 내게 걸린다. मानसिफोरखौनो सिनायहरा माथो नै 얼마 쉬그러나 그거네 뭐라고. 어디? 어디? नुवाखैनो माथो फुटबल मैच फुटबल CM काप 2025 लोगोफोर क'क्राझाराव फांखा सिबै सिबै थाजोबनांगौ जायोलै नै नैबाव मानसि बुरजाथारमोन ना नै माबायदि नै अरे नै आखाइजोंसो सिबै सिबै थानांगासिनो आरोना लोगोफोरसो मा फैसिगोन मा फैबाथाय जाबाय आरोना लोगोफोर खेलाया उफाय गैया फांखा सिबै सिबै थानांगौ जायो कमेन्टबो खालामालै नायजाया बे अनलाइन थानाय आंजों अनलाइन थाफानाया सोर बे दा एक्सट्रा एमबि हरगोन आं नामखौ खिथाहरबानो 1 GB हरगोन आं लोगोफोर दा नोंगोरा कमेन्ट खालामदो बाबायलै आसोलनो बाबाय आया बाथ'नाङा लोगोफोर र' लोगोफोर नारा माबा दंबावो 1 घन्टासो दंबावो आसोल मामा फैथ'वाखैना दा मामा फैबा जागोन आरोना नैबाव मानसिबो जागोन मानसियाबो दासो फैहांगासिनो ना दसे थाबावबा नुसिगोन आरोना नै ओरै मेरला मानसिफोर दंफैखासै नै अबेनि लोगो ओइ बक्ता जेनबाय ना हाबाफारिखौ जों जागायलांनोसै बयबो गावबा गावनि जायगाखौ थाब थाबैनो लाफैयो बे समाव स्टेजआ ओरै दं नै लोगोफोर बिथांमोनखौ आं थाबैनो दोंसे समायना रमायना हेलौ थुलुंगा बिटिवाइ मा जाखो गरमथार ना बोथोरा बिराद गरम मानसिया दंखासै नै दा बुरजायैनो मोसानाय नुसिगोन मोसानाय ओइ नै बिसोरलाय माथो फुटबल टिम जागोन ना भलन्टियारफोर जाखो बिसोरलाय थुलुंगा बिटिवाइ दानो जाथ'वा फंबाय एसे दंबावो आरो 1 घन्टासोनि उनाव जाफिनबावगोनदां दासो मोसानो नागिरदोंना ख्रिस्टि मोसासिगोन ख्रिस्टि नै ख्रिस्टि मोसाखांनायनि उनाव जासिगोन खोमा आंबो बारा मिथिया आरो मा फैथ'वाखै मा फैबा जागोन दा मानसिया नै नायदो नै बागुरुम्बा मोसानोसै आं बेखौनो थिरानिफ्राय जागोन होननायखाय नायगासिनो थिनथानिफ्राय जाया ब्र माबानिफ्रायसो जागोन 7टा 6:30 बेफोरबायदिनिफ्रायसो जागोन बायदि होनदों माथो दासो 5टा जानो नागिरदोंना औ नायबाय था बिदिनो ब्र ओरैहाय नै मोसासिगोन आरोना गोजानथारना लोगोफोर मोजां नुनाय नङा गरमथारलै नै ब्र बिराद गरम गोजौआव नै बेफोर गोजौआव फांखा होनो मोनबासोमोन बे मोजां जागौमोन नै बार सिबनाया नायलाय गरमाव बार सिबनाया माबायदि नुयो नै ओरैबायदि बार सिबनानै लानांगासिनो आरोना नै बांसिन मानसियानो ओरैसो दं आरोना नै ओरै बांसिन अबे
Deposit अबे साइडजों ब्र अबे साइडजों बोरथो दहाय नों लिंनानै मानसि दंफैबाय आंनि खाथियावनो दंफैयो बोरथो माथो नुवाखै नोंलाय अबे नोंनि खाथियावनो दं आं आसोलनो डिप'जिट राइटजों ना लेफ्टजों ब्र बैसो जायो बे मानसिखौ आंसिना राइटजों ना लेफ्टजों दं ब्र दाना माबा होसिगोन नोंजों भिडिअ खालामसिगोन मा जाहरनो मेथाइ जाहरनो गोजा गस्ला गाननाय गोजा गस्ला गानदों ए नैबे दां बेनो नामा ओइलै नैबेयावनो दा मोनबावला हा औ खोनाया मा होनदों ओरैनो हा बिसालाव अबे बिशाल गरमथारना मोजां गोदाना अ डिप'जिट बाबु डिप'जिट डिप'जिट सोयोलै दारियाव ना लाजोब जाम्बासिजान बक्सफोरखौ नुबाय बक्सफ्रा माबायदि गोमो बक्सफ्रा माबायदि गोमो नुवाखै बे आमथिया थाथोंलै गरमाव लिंहरनो बाहाय होनदां गरमाव थाथोंदां मा गुदका मास्टार डेन्जारसो आसला डेन्जारसो जाबाय दाना मामायानो दा फैया माथो बे मा मोसानो नागिरदोंमोन गोजानावसोलै मोसानायखौनो मोजां क्लियार नुनाय नङा दा गोजानद्रायलै मोसाग्रायानो एसे खाथियावसो जानांगौमोन मोसाग्राया होमबाना मोजां नुगौमोन ना एसे खाथियावबा मा गरमथारलै बिराद गरम बाइकफोरजों फैबासो बिराद थांनानै आराम मोनासि फैदो ने हटेलाव आराम जादों नायदो ने गब्लंजोब्बाय नै बाइक थावनि फ्रि मोनदोंमोनलै गोसो बायदि जाबायमोन ना गोसोआ नांखागौलै ओमफ्राय गारि ड्राइभारा नायफैयाखै बेथ' जोंखौ नेनांगौलै 11थासिमबाबो उफाय गैया बे नेयाबा मानो मिनिनो ओंखारलाबायनांगौ राने लोगोफोर साथाम भिउस फैलायबायलै कमेन्टबो खालामालै गावस्रा ओरैनो नायदो गाइस नै साबसक्राइब खालामनानै हो लोगोफोर सोरबाफोर गोदानै फैदोंबा लाजलाय जा गिदा ओरैफोर दारिया गिदा दारिया नोंना साफ्रेनानै होग्रा साफ्रेनानै लाबाय गरमनि थाखायनो सिबाबा उफाय गैया नै बिदि सिबाबानो थानाया गैया डलारानो फैया माथो गाइस फेसबुकआवबो डलार फैया इउटुबावबो डलार फैया नै इउटुबाव साबसक्राइबानो फैयालै बोरै डलार मोननांगौ इउटुबाव साबसक्राइब फैयाबा सार्च खालामो नुनाय खालामनांगौ मानसिफोर नुनाय भिडिअफोरखौ माबा थाबाय अन खालामनाय लोगो लोगो जेनेबा जों अन खालामबा नुबानासो नुबाना औ इस कमेन्ट खालामहरदोब्रा साब्रै गोजोन फैदो दानो ब्लड थांसलायग्रा बिसोरो नोगोर फाग्लाखा बिदि जाथ'वाखैलै जानायालाय 1 घन्टासो थाबावगोन होमबासो जागोन 1 घन्टासोनि उनावसो जागोन लोगोफोर दा आंना चार्जआसो बोख्लाबलांबाय ओमफ्राय
भलन्टियारफोर दां भलन्टियारफोर बिसोरो नैबे वाइट ड्रेस गाननाया भलन्टियारफोर गोजा आरोना इसोर वाइट ड्रेस गाननायाथ' भलन्टियारफ्रा लिंसारखौ नायबाय नोङो आरो लिंसार ए नै बेवहाय नायनानैसो फैदों केमेराफ्रा बेफोरबायदिसो नुनांगौ गोजानबाबो आंना ओइ लिंसारजों बेजोंसो फैबाय ओरै दंफैसै नै बेवहायनो ओइ लाइट ओइ गेटआ जाबाय माथो देखायहरबाय नै बावसो नै जोङो बेयाव मानायावबा माने गुरसोबा आपडेट फैयारा होनना नायबाय थादों जोंखौहाय बोरो ओइ जाबाय डान्स जाबाय गाइस डान्स जाबाय हेभि गोजानद्रायथारलै मोजां क्लियार नङालै एन्ड्रइड ना मबाइला मोसाजेनबायमोन नै दासो गोमदों नै आयै माथो मोजांखौ नुहुरा लोगोफोर मारै जिर' भिउस जालाबायना एरा सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर चेनेलखौहाय केमेरामेना नै बावसो दं नै बे गोसोम नुनाय केमेरामेनसो बे गोसोम नुनाया गिसिब सिबजोबदों लोगोफोरा इसोरो
आखाया गोराथारना सिबनोसो होखादों बेखौ बिसोरनो गुदुं बिसोर मा फिस्लाबा थेबा जायो दे मिथिया जा बिसोरो ओंखामखौनो बांद्राय जायाना थेबा जाजोबो फ्रिफोर जालाबायना बिसोरो जानायफ्रा मोजां थिग जायाना बेखायनो बिदि जायो खोमा लिअन' बेसि बागुरुम्बा जोबनानै थांबाय गोजानथारलै हनै जोब्बाय सानग्लास गिदिर सोंनांगौ गोजानथारमोन ना लोगोफोर जुमसो बोदोंमोन आङो साबायखर जासिबाय उननि समाव बिथांमोना आरोबाव जोंनि गेजेराव मोसाफैबावगोन आया मानगोनां रायजोफोर बुस्थुआ आङो बे समाव जों देंखोनि मुलुगाव आगान सुरलांनायनि जोंनि गेजेराव मेथाइ रोजाबगिरि प्रबिन ब्रह्म सोर मेथाइ खनग्रा जालायखो बर'सो खोनादों मेथाइ खनग्रा फैसिगोनलायनो दा बावैनो स्टेजाव गाखोफैसिगोन लाजलाय जा फाग्ला ओंखारफिनबाय थायोलै इम्बियान गैजायाना सिबायबो अ तेरि दै होबाय नै फिस्लं ओइ खावसेल' होदोंबो आया बिदि खावसेजों बोरै होनांगौ ने लोगोफोर नै खावसेल' होबाय आरोना नै ओरैबो होबावनांगौ ओरैल' होदो नै मोसासिगोन ना एबार हा बेंगालरावसो होयोलै बेबायदिखौ बेंगालरावसो नुयोमोन आं बेबायदिखौ जानो बड'लेण्डआव बोरै सफैखो मिथिला आं बेंगालरावल'सो नुदोंमोन बिदिखौ ओमफ्राय आसामाव नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम आसामाव नुफैबाय आं नै बड'लेण्डआव आसामथ' नङा बड'लेण्डथ' आरो मेथाइ खननो नागिरदोंमोनलै बोरैथो मेथाइ खनग्रायालाय बिदिजों बोरै जानांगौरा नै दाबो जायाखैलै बल खेलायानो नै गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनानै ला लोगोफोर कमेन्टबो खालाम गाइस कमेन्ट आरो लोगोसे साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोदानै फैदोंबा मेथाइ खननो नागिरदोंमोन माथो खनफैयासै लोगोफोरनो बिराद मानसिना कमेन्टबो खालामब्रा जा अनलाइनखौनो 1 सेकेन्ड 2 सेकेन्डल' फैयो अनलाइनाव ओमफ्राय थांफिनो आरोना कमेन्टबो खालामा नोंथांमोनहा कमेन्ट खालाम आरो साबसक्राइब खालाम लोगोसे गाइस मेथाइ खनदोंमोनलै मेथाइ खनग्रा फैदोंमोन बोरैथो खनासै माथो स्टेजाव गाखोनो नागिरदोंमोन बोरैथोनो मानसिया दासो फैहांदोंलै नै बुंजोब्बाय नै ओरैहाय बुंजोब्बाय ओइ हाब होसोजागोनबो जिरायसिनलाबायनाया होसोजागोनबो दासो फैहांदों लोगोफोर मानसिफ्रानो 5टा जाबायना खेलाया जासिगोन बायदि मोनदों मामाया फैयाखै दाबो फैसिगोन र' जोंबो आधा घन्टाल' जाबायखादों फैनायालाय नै बोरो सिंगारालाय मेथाइ खनबाय सिंगारालाय बोरैथो मिउजिक खनबाय लोगोफोर सिंगारा बबे जायगायाव दं मिन्थिया नागिरदों सिंगारखौ नाथिं फनसो नै
नाटिं चौपना नाटिन नाटिं 2A बेसे लायो बेलाय 20 प्लास 20 23 ना बेसेबांलाय 22 ना 23 लायो इन रावबो गैया आंनि मेगननि नोजोराव सिंगारा बे साइडजोंसो दं नुवाखै आरोना सिंगारखौ संसाराव अ सिंगारा नै लोगोफोर बेनो नैबे वाइट ड्रेस गाननाया बे थाबायनाया बेनो असना नों आंनि असना नों आंनि औ हेभि मानसिफ्रानो नायदो नै संसाराव गाइस चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर नै फैहांबाय लोगोफोर मानसिफ्रा फुल जाहांबाय नै ओरै सिंगारा नैबेनो गोजानथारना लोगोफोर गेजेरावसो दंमोनलै बै बै खनग्राया बै लेफ्टआव हाब्बाय बे हाबग्रायानो सिंगारा बेनो मबाइलाव मोजांबालाय नै गिसिबगासिनो लोगोफोर बिसोरो नै ओरै आंना मबाइलानो बारा थिग नङालै एनड्रइडखायनो होद बिदिखौ नायबाय गाइस माबायदि नुदों नायबानो जाबाय नै बेनो खनदों आरोना बेनो खनदों नै बेनो क'क्राझार CM काप गाइस नायदो नै फुल खाम मानसिया फैगासिनो आरोना दा नै फैबायसो नङा होमबा लोगोफोर दाउमिनफ्रा आरो दासो हगारजोबदों दैखौनो क'क्राझार CM काप गाइस फुटबल मेच जानो नागिरदों बेहाय फुल जाहांबाय नै दानो स्टेडियामा नै
साबायखर थाबाय रबि ब्रह्म बिथांनिसिम बे समाव जोंनि लोंग्रा मेथाइ रोजाबनानै सिंगारा सोर मा ब्रह्म होनदों गोजोननाय होनायनि थाखाय मानगोनां रायजोफोर नायदो नै फुल जाहांबाय लोगोफोर नै गोदै मिलौदो हिन्दी मेथाइ खोनासंगिरि बिथां फावथिना नार्जारिनि फावथिना नार्जारि मेथाइ खनसिगोन आरोना लोगोफोर फावथिना नार्जारि बिथाङा हिन्दी मेथाइ खनगोन जाहैबाय आरोना बे गेजेराव मेथाइ रोजाबफैगोन हिन्दी मेथाइ नै जाय बिथाङा गुबुन गुबुन हाबाफारिफोराव थामहिनबा आसाम सरकारजों खुंजानाय मामायानो दाबो फैयाखैलै लोगोफोर मामा फैबा जासिगौमोन खोमा फुटबल मेट्चआ दा मामाखौ नेगासिनो आरोखि ना दा स्टेट लेभेलनिफ्राय जाबोनो हादोंमोन दा बे समाव बिथांखौ मेथाइ रोजाबनायनि थाखाय खावलायबाय बे दाउआथ' दाउखासै बे बिरबाय थागासिनो आरो बिथां फावथिना मेथाइ रोजाबखांनायनि उनाव আমি এটা সুন্দর বিহু নৃত্য পরিবেশন করব फुटबल मेट्च सोर सोर नायनो फैदों नायबानो जाबाय दा लाइभ थाबाय थागोन आङो लोगोफोर जाथ'वाखै आरोना 1 घन्टासो थाबावनांगोन 1 घन्टासो थाबावनायनि उनावसो नुनो मोनगोन फुटबल मेट्च दा मोसादों मेथाइ खनदों आरोना लोगोफोर दा एसे प्रेक्टिस खालामलाबायदों गाइसनो मानसिया हले बुंजोब्बाय आरोना गाइस ओरैबो ओरैबो नै गासिबो बुंजोब्बाय नै ओरैबो बुंबाय ओरैबो बुंजोबखाबाय आरोना नै गाइसनो ओरै प्रग्राम नै माबा बे स्टेज आरोना बे नै ओरै फिल्ड बियो नै फिल्डआव नायदो नै जाथ'वाखै आरोना गाइसमोन 1 घन्टासो थाबावनांगोन होनबासो जागोन 1 घन्टासोनि उनावसो बिराद गरम ना नै जेब्ला फुटबल मेट्च जागोन होमब्लाना गरम जाजोबगोन आरोना दाथ' जेबो नंलाना नै दाबो फिल्डखौ दै सारग्रोजोब्बाय आरोना हिन्दीनि मेथाइनिलै गुड इभिनिं आबौ हिन्दीसो नै खनबावगोन जाहैदों निउ साबसक्राइबार दां गोसार बसुमतारी थेंक इउ ब्र थेंक इउ क'क्राझार स्टेडियामाव फुटबल मेट्च नायफैदों नै रावबो नै दैज्लां बोथोरनि महर गोजा माथो गासिबो मानसिफ्रालाय सान्दुंफ्रा नै आब' नै एन्ड्रइडलै मबाइला गोजानद्रायदों जों थानाया नै बे बर'सो आरो हिन्दी खनदोयो गोसार ब्र बिनि नों गामियाव बिनि ब्र फिल्डआव दै सोजेनबाय ना दै सारजेनबाय लोगोफोर मेट्चबो जासिगोन आरोना 1 घन्टासोनि उनाव जानद्रायदों जों थानाया नै बेनोमोन आरो सिंगारा बेनोमोन जानद्रायदों जों थानाया माबा भिडिअ कल रायलायनायाव गर्लफ्रेन्ड ना सोरजों रायलायदोंमोन बेखौ भाइरेल खालामजादों स्क्रिन रेकर्डिं खालामनानै नै फुल जाहांबाय आरोना लोगोफोर नै
लाइब्रेरि गोसार दा गेले दङ प्लिज साबस्क्राइब नै नोंना बिदाया ओरै दं नै बेयाव दंफैयो नै बै क'क्राझारनि देबोरगाव फैयो थांफिनलै सातजन गाहाम फैयो ओमफ्राय थांफिनो दसजन थांफेराखै र' दसजन फैदो रा लोगोफोर दसजन बेयाव फैदो लोगोफोर 10 जन बिराद मानसिलै नै आजां गाजां मानसि नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर फुल होगोन आं फुटबल मेट्च जाबाबो होगोन आं दा आसाम कामान्ड' राइजिं देश लोगोसे आदिबासि सं थेंक इउ लोगोफोर थेंक इउ नायलांबाय थाबानो जाबाय गाइस Jika manusia mempersi pandai sadai, begini gugur kalau lain kita begini dan kita suka proses kita. मानसि क'क्राझारनि नालाय ओंखायनो अबायाव खालाम क'क्राझाराव इदिट होना माबासो मेघालया मानिला बिनिल' जाखासै दा आरो बिहु मोसाबावसो लोगोफोर बिहु बिनिल' फैखासै जानाय जायो बिनिल' ओरैबायदि हाइलाइट जाना दं बिहु डान्स मोसासिगोनलाय लोगोफोर भिडिअ कलिं गाइस सोर साबस्क्राइब गोदान कमेन्ट खालामबानो जाबाय इन्जय खालामगोन गाइस मारै जाखो मारै फैयो थाङो जाखो 5:30 जाबाय 6टासोनिफ्राय जानो हागौ लोगोफोर खेलाया 6टासोनिफ्राय बार सिबनाय नै मानसिया बुंहांजोब्बाय नै दाबो फैगासिनो आरोना मानसिफ्रा फैगासिनो दाबो बिहु मोसासिगोन लोगोफोर बिहु गोजानथारलै मोसाग्राया नै बायसिनि बिराद गोजानाव जानद्रायदों जों थानाया एन्ड्रइड ना मोजां नुवा बोबाबो बे महात्मा गान्धीया मा जायो नुवाखै हानिसिं जायो अनेक जायोलै हाख'नानै ब्लड थांबाय नै मेरको रेना ना नैखौ नाय मेरको रेना ही नहीं लाखैनो नहीं रेना है बेबायदिनो इदिट खालामलाबायना बे बिहु डान्स लोगोफोर बिहु डान्स बिहु गोजानद्रायथार जों थानाया गोजानद्रायदों आरे मानसि बेफोरसो दानो फुलै लोगोफोर नै आजां गाजां मानसि बिराद मानसि
गाइस सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर लोगोसे कमेन्टबो खालामबानो जाबाय गाइस कमेन्ट मानसिया दानो बुंहाजोबखाबाय माथो बाब नुफेरालै गोजानद्रायथारो डान्स मोसाग्रायानो Oh my god जानद्रायथार आरोना जों थानाया जानद्रायथारदों लोगोफोर बेनिखायनो बांद्राय मोजां नुवा आरोना एसे खुवा खुवा नुयो एनड्रइड ना मबाइला आइफनफोरबासो मोनबाय नै गोजानद्रायथारना जों थानाया गोजानद्रायथारदों बिहु डान्स लोगोफोर बिहु डान्स फुटबल मेट्चआ जाथ'वाखै 1 घन्टासो थाबावगोन आधा घन्टासो थाबावनो हागौ बेनि उनावसो जागोन आरोना फुटबल मेट्चआ नै 1 घन्टा जानोसै माथो जों थाफैनो बाराखैलै खारबाय बिलाय नों बेखायनो नायो नोङो नों उनाव दै बायसिनाय फैगासिनो नायफैदों गोजौआवनो होगा बे ओरै थाबायलांनाया बेनिफ्राय होगा हेल' लोगोफोर खनसेनो 10 जन फैदो लोगोफोर खेलाया जासिगोन खनसेनो 10 जन फैदो डाबल खनसेनो 10 जनदों 0 साना होदो ना आं 10 जनसो फैनो लुबैदों फैजानो लुबैदों माबा 0 जाना थायो आरो भिउसफ्रानो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर सोर गोदानै फैदों चेनेलाव 100 subscribe खालामना होदो गाइस 100 subscribe 100 3D लै बे 3D screen 3D screen 3D प्रमोद बर'आबो लाइभ होदों नै जों बै सिगाङाव सायनो मोननांगौमोन दहायनो होमबाना क्लियार नुगौमोन ना लोगोफोर खाथियाव थानायमोनबा फुटबल मेच जाथ'वाखै गाइस आसामिस डान्स जागासिनो आरोना केमेरा दामिखौ लानांसिगोनलै मबाइला मा बुस्थु जालु खाग्रोनो बे माथो सिनायानो नै सोर सोर सिनाय लोगोफोर बेखौ कमेन्ट खालामबानो जाबाय आंले सिनायाखैमोन आरो लोगो आदुखौ सिनायामोन जालु खाग्रेब नामानो आदु सिनायामोन आरोना लोगोफोरसो खिथादों गामिनि नै कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय सोर बे नै सिनायाब्रा बोरै सिनायनांगौ ने बेखौ आं सिनायबावाखैमोन कमेन्ट खालामहरलाय लोगोफोरनि बे सोर बे सोरबा सिनायोबा बियो सोर बेयो कमेन्ट खालामहरबानो जाबाय गाइस आं सिनाया फाग्ला रियेलाव नायलाय माबायदि रियेलाव दंथारोना भिडिअआव आलदा ओमफ्राय रियेलाव आलदा नैबे बिथाङा आदै जालु खाग्रेब बबेरा सानैजों ए बैयो बेना आदु सिनायासै गाइस बेखौ
कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय बे सोर लोगोफोर सोरबा सिनायोबा टिं टिं थारलै बिसिनि मेथाइबाथाय सोरबा सिरि खालामदोंब्रा बे कमेन्ट खालामदो नै लोगोफोर बे सोर मारो बेबायदि जाया नैबे डाइरेक्ट गोलावल'सो लाजायो नै हाब गोमजोब्बायलै माथो फुलखासै नै जेरैबो फुल गोजासिनो आरो नै लोगोफोर नै ओरै फुल जोबखासै नै फुल गोजाखासै आरोना लोगोफोर दानो आरो फैगासिनो लाइफगासिनो बिदि गोजानाव सारदों मानसिनि फैबाय आरो बेयो बेनि खमखौथ' सालायगोन ना मिन्थिया दानो फैथ'नाय नङा दानो सलाया मा फैसिगोन लोगोफोर मा मारै थांबावनांगौ एफा मानसियाव ओमफ्राय दा बे मोनफैफिन नामा लोगोफोर कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलाय बेसोर आं हले बेखौ मिन्थियासै आरोना लोगोफोर भलन्टियारफ्रा बुरजाथारना लोगोफोर दिहुनजानाय गांसे समायना रमायना सौबिनि थामहिनबा लाइसि बेखेवगोन आरो बिनि उनाव गिबि मन्थ्रि बिथाङा भइसखौ खोनागोना खोनायाखै लोगो बेनि उनाव एनसिअ प्लेयार्स and FIFA team song to be played along with flag bearers and official grounding thunder बेनि उनाव नेशनल एन्थेम बिराद मानसि जाबायलै फाग्ला बायदि जोंहा बला ड्रनजों फैगोन ग्राउन्डआव बेनि उनाव गिबि मन्थ्रि बिथाङा बलखौ किक अफ खालामगोन आजां मानसि गाइसमोन आरो बिनि उनाव गेलेनाया सोलिगोन बिराद मानसि लोगोफोर दानो आरो फैगासिनो 1 घन्टा 1 फोरजों बेवहाय 1 घन्टा आरो मा जागोनलाय डान्स जागोन ना रिलिज जालायगोनलाय
लाजाले बेबायदिल' लाजायो नै नायबाय थादो लोगोफोर जासिगोन लोगोफोर बारा गोबाव गैलिया आरो जासिगोनानो बर'फ्रा नैबावसो दं नै लोगोफोर बर'आ नै बिसोर गुफुर गुफुरा भलन्टियार गोजा लोगोफोर बिसोरो Hoş maya guglikira. Yeah.คือแบบมันเล่น ฮะ นี่ละมันฉับแล้วดูมันขึ้นเลยแต่ว่าเล่นนี่ฉับอะอะไรโอ้ยจ้าโอ้ยนี่เลยกันdua man saya seneng nang ada baik tu delik kan lagi ayah malah begitu mama malah masuk pilih खेला जानोसै सराव गैला माथो लोगोफोर लायलाय जोंनि गेजेराव बेखेवगोन जाम्बाथार गेलेनाय बिथिङाव माखासे नोंथांमोननि सुबिदानि थाखाय बेफोर हाबाफारिखौ लानाय जादों नेट गैया होद जाम्बाथारलै इलाय हा जोंहा बे समाव मोसाखावरि हान्जा जोंनि बेन हान्जा बा गुबुन गुबुन हारिमुआरि हान्जा बिथांमोना बे समाव ट्रफि बाहायगोनजों लोगोसे गावसे गिदिंगोन मानगोनां आरो बेनि उनाव जोंहा इलिसा बर' बिथाङा जोंनि गेजेराव दंथ'यो बिथाङा मेथाइ रोजाबनो थाखाय साखाफारा जानानै दङ बिदिसो नुयो mana baca dulu बेबायदि नुयो itu bukan sebenarnya deh बेबायदि माबायदि बुथुखौ नांगौ आंनो ने नङा जासिगोन लोगोफोर फुटबल मेट्चआ जासिगोन ini suruh gila sekitar ini itu nggak muncul nggak ada नङालै दस्रासो
मारै बेबायदि जानानै जानांगौ आया लोगोफोर माबायदि नुदों भिडिअखौ कमेन्ट खालामहरबानो जाबाय ब्लारसो नुजोबदों नै बेबायदि ब्लार नुदों ना मादों गाइस नायबानो जाबाय नै बिदि ब्लार नुदोंबाथ' लाइभ थानायनि जेबो माबा गोनांथियानो गैया माथो ना लोगोफोर नै बेफोरबायदिबा आसरित मोनदों आं सिनायाखैनो लोगोफोर 100 खालामदो 100 बेखौ सिनायबा सोरबा कमेन्ट खालामबानो जाबाय नै बेखौ लाइक खालामबानो नाम रिभिल खालामो बेखौ सोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर सोरबा सिनायोबा बेखौ सोर बेयो गाइस 100 साबसक्राइब खालामदो लोगोफोर 100 साबसक्राइब प्लिज 100 साबसक्राइब लोगोफोर exciting match between Kazan and Kasura. Joining us of Bangladesh under the district of Chirang. Kazan of Chirang Pride, and Kasura of Handaya Pride. Oh. Menmebe bitamana final of Soina Hadar. Ada Sai Geliria. लोगोफोर जोंथ' चिरांजोंसो सापर्ट खालामनांगोन गाइस लोगोसे जाय गेलेगिरिखौ बेस्ट प्लेयार हिसाबै सिनायथिनाय जागोन बिथांमोनखौनो फैगौ जुलाइनिफ्राय जानो गोनां दुरान्ड कापआवहाय बेस्ट प्लेयार बड'लेण्ड एफसिनि सासे दिनैनि सानाव जोंनि लाइमोनफोरनि थाखाय मोजां लाइफआनो दुरान्ड कापआव गेलेनो मोननांगौआ गोरलै बाथ्रा थायोआनो साबसिना आरो बे गोरलै नङै खामानिखौ गोरलै खालामनो थाखाय नङा गिरानि ब्लारसो नुदों आथिखालनि मानाव गेलेनाय दमनफोराव रेडि अके गाइस सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामबानो जाबाय बोरथो मारैथो मानाव गेलेनाय दमनफोराव बिथांनि नाजानायाव सीएम कापनि गेजेरजों थोंजोङै दुरान्ड कापआव हाबनो मोननायनि मोनसे खाबुआ दासिमबो दङ मानगोनां रायजोफोर Padera लोगोफोर नोंसोरबो नै बै गेजेरना नेपालि गाइस जाजेनबाय नै मा मडेल बेलाय आखाइ सिनब्रैलायनानै जोंना बर'फोरना गेजेर उनाव लास्टआव नेपालि नैबे दा नैबेजों आरोना सिनायासै बिसोरखौ मा जाति नैबेथ' सावथालि जाहैबाय आरो नैबे राभा जागोन दाना नैबे राभा जागोन नैबे राभा आरो नैबे बर'फोर लास्ट आस्सा अ गोदान लोगोफोर गोदान दोननाया Koloncaराव बाब्रे ada लोगोनै बिसोरो आयु दुरान्ड कापआव नै चान्स नै ट्रफिया नायदो नै ट्रफिया फाइ फाइनाल थांनाबा जोंनो मोनगोन नामा आदसा ट्रफिया नै ट्रफिया
नै बै लास्टनियालाय माथो जाथसै बेरायलांबाय ट्रफि लानानै गिदिंबाय आरोना नै जानो आइसा फुटबल मेचआनो ओरै राउन्ड खनबेसे गिदिंगोनथाय राउन्ड मोनसे गिदिंगोनदां मा जाखोलाय Guys, जाजेनबाय गोजान थांनानै जेब्ला लाना फैनाय आसामनि गिदिर सनमानआ सफैगोन बे हाबाफारिखौ जों गाहाय खालामफिननाय जागोन guys नै खुला थांबाथाय गेलेनाया बिसोरथ' नैबे उननिखौ नङा बोरैबा खुला साइजनि नागिरो मोननायालाय गोगोम मोनलांखागोन बिसोरो नायदो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हरबानो जाबाय वाट्सएप फेसबुकफ्राव नै जोंहा अरिजिनेल गुबै हाबाफारिया दायो दसे समनि उनाव मोनफ्रोमबो हाबाफारिया फारि फारि जालांगोन नै बिसिम थांथारबाय खनासिम আমার মন औ এলাকা ডেমো হয় আমি ডেমো দেখে আসি मार जाथारखो लोगोफोर मारै 0 गाहाम जालाबायथारखो जानोसै नै जानोसै आरोना लोगोफोर नै Anak